खुलुमबाय गिबि गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब चेनेलनिसिम साबायखर जासिबाय। लोगोसे बे चेनेलखौ मोजां मोनग्रा अनसायग्रा अराय रायजो राजाफोरनिसिम जोंनि नैबे बोसोरनि बिमा दुर्गानि गाहाम अनसायनायखौ जोङो आइमानखौ दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो बयनिसिमबो साबायखर जासिग्रोनाय जाबाय। जोङो आइमानखौ दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो दिनै मोनसे प्रेस स्टेटमेन्ट होनो आखायाव लादों। दा बे खौरांगिरिनि जि मेल, बे मेलाव आंजों दङ लांमानिखौ दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि, लोगोआव दङ लांमानिखौ दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि। जोङो खौरांगिरि मेल खुंनायनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो जेब्लायबो जोङो गोजोन, खौसेथि आरो सान्थिनिखौ जोङो जेब्लाबो हास्थायो। बेनिखायनो जोङो नैबे कार्बि आंलं जिल्लायावबो जोङो नैबे बिमा दुर्गानि फोरबोफोराव जाहाथे जेबो मोनसे आब्रुथि गैयै जाथाया जानाङा, जोङो बेखौ बयनिसिमबो खावलायग्रोबाय। नाथाय दुखु गोनां बाथ्राया बेसो, मैया बिटिसि इलेक्सननि जे रिजाल्ट होबाय, बे रिजाल्टआवहाय जोङो नुनो मोनबाय बिपिएफ हान्जानि देरहासारनाय आरो इउपिपिएल हान्जानि माखासे जेननाय आरो देरहासारनाय। जियानो जाया मानो नैबे बिटिसि इलेक्सननि रिजाल्टखौ लानानै बिटिसि हालामाव जेनेखा पार्टियानो जा बा रायजोआनो जा रंजानाय फोरबो जानायखौ खुंनायखौ जों नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो बिटिसिनि बायजोआव थानाय गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो बे रिजाल्टखौ लानानै रंजानाय बाजानाय, बमा गावनाय बायदिफोरखौ जोङो नुनो मोन्दों। जोङो बेखौनो हास्थायो, रंजानायनि गेजेरजों आब्रुथि गैयै जाथाया जानाङा, जों बेखौ हास्थायो। नाथायबा बे रंजानायनि गेजेरजोंनो बेन्दोंनि सिङाव थायालासिनो नाथायबा जोङो रंजानाया माखासे इनडिसिप्लिन जानायखौबो जोङो नुनो मोन्दों। थांनाय हरनि जि रंजानाय जोंनि कार्बि आंलं जिल्ला नैबे लांहिन थिनालियाव जोङो माखासे रंजानायफोरखौ नुनो मोन्दों आरो जों सानदों बे रंजानायजों मोनसे गोजोन मोनसे थासारिया फैगोन नामा जों आसा खालामदोंमोन। नाथाय जोङो थिग मिथिनो मोनबाय, जोङो जेरैबो बमा गावनायखौ खोनानो मोन्दों, नुनो मोन्दों। रंजानायाव जोंहा जेबो बादा गैया। सोरबाया सोरनिबा फेभार जानानै मोजां मोनो, सोरबाया इउपिपिएलखौ मोजां मोनगोन, सोरबाया बिपिएफखौ मोजां मोनगोन, जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ जेबो गैया। नाथायबा नैबे थांनाय हरनि जे 10थानिफ्राय 1थानि गेजेराव जि बमा सावनायाव रंजानाय, बे रंजानायाव जोङो खोनानो मोन्दों, नुनो मोन्दों जे कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लांगोनायाव आरो न' सिङाव बमा खुबैहरनाय, सावहरनाय बायदिजों रंजानाय, जोङो माखासे दुथां आखुनि, माखासे इनडिसिप्लिन आखुनि मानसिफोरखौ जोङो खोनानो मोन्दों। थिग बेबायदिनो लांहिन आन्सलिक दख्रानि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'नि लांगोनायावबो बमा सावग्लुंनानै रंजादों होननानै जोङो खोनानो मोन्दों। आरो बेबायदिनो जोंनि माखासे दैदेनगिरिफोरनि लांगोना मोखांफोराव थांनानै बमा सावग्लुंनानै रंजानाय बे थासारिखौ जों नुनो मोन्दों। नाथाय बे थासारिया मा होनो मोनसे गनायथावै जादों। मानोना मोनसे माहारियारि आफादनि मावख'आव बेबायदि सावनानै रंजानाय, खैखा खालामनाय, इमसनेलि जि मावनाय, जि इनडिसिप्लिन खामानि मावनाय, बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो जोङो गनायनो हाया, जों आजावनो हाया, जोङो दुखु मोन्दों। बिनि थाखायनो जोङो खावलायगोन, जाय बिथाङा जियानो जाया मानो, जिखि आफादाव थाया मानो बा सिंगोल मानसियानो जायाथों मानो, बै बिथाङा जि मोनसे गाज्रि थासारि सोमजिहोबाय, इयुननि जे मोनसे साननो गोनां मोनसे हाबाफारि सोरजिबाय जोंनि ओनसोलाव, जोंनि जिल्लायाव,
बेयो पुनराय आरो खेबसे दाजाथों। बिनि थाखायनो जाय बिथाङा जियानो जाया मानो जाय बेबादि हाबाफारिखौ मावदों, गनायजायै मोनसे आब्रुथि खामानि बमा सावना जंखायनाय खैखा खालामनाय, बे बिथाङा गोबाव खालामालासिनो गाबोननि गेजेरावनो जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव फैनानै बिथाङा गावखौ आखस खालामफैनांगौ। बिथाङा गावखौ गावनि गोरोन्थिखौ खेंफोरथि होफैनांगौ। मा उद्देश्य लानानै मावदोंमोन, मा ओंथि लानानै मावदोंमोन, मा सेन्टिमेन्ट लानानै मावदोंमोन, बिथाङा बेखौ क्लियारसन होफैनानै बिथाङा खर' गंग्लायफैनांगौ। अन्यथा नङाब्ला जोङो माखासे लिगेल एक्सन लानो गोनां जागोन आरो बेयो जोबोद थाबैनो जागोन। बेनि थाखायनो गुरै खावलायनाय, जोङो लांमानि गथ'फ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों बेखौनो खावलायदों। थांनाय हरनि रिजाल्टनि रंजानायखौ लानानै जायफोरा आरजाथावै बमा सावग्लुंनानै माने खामानिखौ मावलांबाय, दिन्थिलांबाय, बिथांमोना गोख्रै फैनानै कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव गाबोननि गेजेरावनो निमाहा बिफैनांगौ होननानै जोङो जोंनिफ्राय खावलायनाय जासिबाय। एसेनोसै, गोजोन्थों। खुलुमबाय। गिबियावनो आङो लांहिन दख्रा बर' फरायसा आफादनि जानानै बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब बे निउस चेनेलखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय जाबाय। आंजों दङ आंनिनो दैदेनगिरि पापु फंबायमोन। दा जों प्रेस बे माबाखौ लेंनायनि जाहोना जाबाय मोनसे जाथाय जानानै थांदों जोंनि बे कार्बि आंलं ओनसोलाव। जिहेतु बयबो मिथिगौ, गासै बर' समाजानो जेनेबा मिथिजोबगौ, बिटिआरआव थांनाय जेनेबा 22 तारिख सेप्तेम्बराव इलेक्सन मोनसे जानानै थांदोंमोन। ओमफ्राय बिनि रिजाल्टखौ जेनेबा 26 सेप्तेम्बर मैयानि समाव होलांबाय। आरो बे रिजाल्ट हिसाबै जेनेबा मोनसे हान्जाया देरहादों, बिपिएफ जाय देरहादों, आरो मोनसे जेनेबा इउपिपिएल दङमोन, बेयो जेनदों। देरहानाय आरो जेननाया जेनेबा थाखायो बेयाव। खिन्थु बेनो आरो जेनेबा बिटिआर ओनसोलावबो जेनेबा गोबां रायजो राजायानो रंजादों जानांगौ आरो जों नुनोबो मोन्दों ससियेल मिडियानि माबा गेजेरजों। ओमफ्राय बिदिनो थिग जोंनि बे कार्बि आंलं ओनसोलावबो खायसे मानसिफ्रा रंजादों। जोंहा बेखौ जेनेबा जेबो माबानाय गैया, रंजानाया बयनिबो मोन्थाय। जाय गावसोरनि मोजां मोननाया देरहादों हिसाबै बिसोरो गोसो खुसि जानानै रंजादों, जोंहा बेखौ जेबो बुंनांगौ गैयामोन। नाथायबा माने मोनसे ओरैबायदि मोनसे जाथाय जानानै थांदों, जों माने जेखौ माने गनायथावै माने आरो जों सानथावाखैबोमोन मालाबाबो कार्बि आंलं ओनसोलाव जे बेबायदि जाथाय जानानै थांगोन बेखौ जों सानाखैमोन। मानो होनोब्ला जोङो बर'फ्रा कार्बि आंलंआव ओरैबायदि खौसे दङमोन, दिनैनिफ्राय नङा, जोङो गोबां गोबाव समनिफ्रायनो जोङो खौसेयै दङ। जोंनि गोदोनि लिडारफ्राबो खौसेयैनो सालायलांदों जोंनि कार्बि आंलंखौ, आरो जोंबो दिनै दखराखौ दैदेनबोदों। जोंबो लुबैदों खौसेयैनो जों थानायखौ आरो अरायसम। नाथाय थांनाय हराव मोनसे ओरैबायदि गाज्रि मोनसे जाथाय जानानै थांदों, जों बेखौसो एसे खुद्रिनाय मोन्दों आरो दुखु मोन्दों आरो। जिहेतु जेनेबा बिसोरो जादोंमोन मोनसे जायगायाव पार्टि, आरो बेयाव बमा गावदों, बेखौ जों नुदोंमोन। नाथायबा उनाव मा जाहैबाय, जोंनिनो लांहिन दख्रानि मावख' अफिसनि गेटआव 9:30-10टानि गेजेराव बिसोरो माने बमा सावफैदों। ओमफ्राय बेयाव माने माखासे गाज्रि बायदिसिना माबा वार्डबो होननानै बेयाव जों माबानाय होस्रिखावनानै रंजानाय बिदि बायदिसिना जों नुनो मोन्दों। जोंनाव भिडिअ फुटेजबो दङ, सोर दङ जोङो बेखौ जों सिनायजोबो। बेनिफ्राय जोंनाव सावबाय, बेखौबो जों दुखुथ' मोनखादोंआनो। आरो बांसिन दुखु मोन्दों जोङो जोंनिनो जिल्ला डिस्ट्रिक्ट कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट एबसुनि मावख'आवबो बिदिनो 1टा-1:30टासोनि गेजेराव माने बेहायबो माने बमा गावफैदों। आरो गेटआवबो गावदों, बिनि उनाव थरसे बमा गिदिरखौ माने अफिसनि सिङाव माने खुबैहरनानै बेरहोनाय जादों। दा बेबायदि जाथायखौ माने जों मोजां मोनाखै। मानो होनोब्ला मोनसे गोथार आफादनि मोनसे मावख'आव बेबायदि गाज्रि सुबुंफ्रा जुदि बेबायदि गाज्रि नोजोरजों जुदि बायदिसिना माबा खालामोब्ला जों माने बेखौ मालाबाबो गनायनाय नङा। बेखायनो जों बेखौनो बुंगोन दे बे प्रेस मिडियानि गेजेरजों, जायफोर सुबुङा बे जाथायखौ मावलांदों, जायखियानो जायाथों बियो थाबैनो फैनानै कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव दिनैनिफ्राय गाबोननि गेजेराव, गाबोन फुंनि 10टानि गेजेराव बिथाङा जायफोर बे जाथायाव लोब्बा दङ बिसोरो फैनानै
जोंनि जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोननि खाथियाव फैनानै निमाहा बिफिननांगौ। एसे भुल बुजाबुजियाव ओरैबायदि जालांबाय होननानै गावसोर निमाहा बिबानो जोङो बेयाव जेबो आपत्ति गैया। जुदिबा बिथांमोना सानोब्ला माने जुदि जों थाखोमानानै थागोन जों ओंखारा बिदि सानोब्ला खिन्थु जोङो गासैबो जों रोखा जाबाय माने जों आयेननि मोनसे बेबस्था लानो थाखाय जों उपाय गैया, जों आयेननि राहा लामा लानांगौ जाहैगोन। बेखायनो मोजाङा बेनो जागोन दे नोंसोरबो गुबुन रावबो नङा, जोंनिनो बिदा फंबाय, बेखायनो फैनानै जाहाथे गोरोबलायनानै जोंजों मिलायनानै थाफैफिनो जों बेखौ लुबैयो। आरो जुदि बे गोरोबलायनायाव जुदि फैया होननानै जुदि सानदोंब्ला जों खिन्थु 10टा बा 10:30 बिनि जों बारा सम नेनाय नङा, बिनि उनाव जोङो आयेननि राहा लामा लानाय जागोन। आं बारा गोलाव बुङालासिनो आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। दिनै बेलासि समाव सेलाबर डक्टर दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे प्रेस मिट होनाय जादों। बिनि गुबै ओंथिया बेनो एबा खारना जों गिबियावनो बिमा दुर्गा देवीनि बे फुजा फोरबोआव बयनिसिमबो दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै अननाय सिबिनाय गाहाम हामलायनायखौ जासिदों। लोगोसे बे फोरबोआव एबा बे फुजानि समाव जोंनि गेजेराव जाहाथे जेबो जाथाय जाया, जेबो गुबुंले थासारिया जोंनि गेजेराव जाया, जों बेखौ गासिबो रायजो राजानिसिम जों गुरैयै खावलायदों। बेजों लोगोसे मोनसे बाथ्राखौ जोङो बेयाव मख'गोन, बयबो ससियेल मिडियानि थ्रुयै एबा थोंजोङै मिथिदों जे बिटिआरनि 5थि इलेक्सना थांनाय 22 सेप्तेम्बर 2025 अक्ट'आव मोजाङै मोजां सान्थियै जानानै थाङो आरो बेनि उनाव बेनि रिजाल्टआ 22 सेप्तेम्बर 2025 थामहिनबा मैया काउन्टिंआ जानानै थाङो। दा बेयावहाय मोनसे बाथ्राखौ मख'नो नांगोन, दुलाराय बर' फरायसा आफादा इउपिपिएलखौ थोंजोङै मदद होदोंमोन। बाथ्राया जाहैबाय जोंहा बिटिआर पिस एकर्डनि माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थांखिजों जोङो माने इउपिपिएलखौ गभर्नमेन्टआव लुगैफिनदोंमोन। नाथाय मैयानि जिथुनिखि रिजाल्ट बेयाव इउपिपिएलआ मेजरिटि जानो हायासै, थामहिनबा बिपिएफआ बेयाव एबसुलुट मेजरिटि लानानै देरहासार जानो हाबाय। जेखियानो जाया मानो डेम'क्रेसियाव जेननाय आरो देरहानाया थायो। दा बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि हिसाबै बिपिएफनि जिथुनिखि बे देरहासारनाय बेयाव जोंनिफ्राय साबायखर जासिदों, कंग्रेचुलेसन जों हरदों। दा बेनि मुङाव गोबां बिपिएफनि मोजां मोनग्रा माखासे जोंनि सुबुंफ्रा एबा दैदेनगिरिफ्रा फुरथि खालामदों एबा रंजानाय बेयाव जादों। बिटिआरआवनो हक, बिटिआरनि बाहेरायावनो हक, बेयो स्वाभाबिक। डेम'क्रेसियाव मोजां मोननाय सोरबा गाज्रि मोननाय बियो थायो। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, मैयानि जिथुनिखि बे बिटिआर इलेक्सननि रिजाल्टजों जिथुनिखि रंजानाय बेयो जोंनि कार्बि आंलं जिल्लायाव एसे गाज्रियै थासारि एबा गोहोम खोख्लैदों। बेनो जाहैबाय कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव पार्टिनि मुङाव एबा रंजानायनि मुङाव लांगोनायाव बमा सावफैनायजों लोगोसे मावख'नि सिङावहाय बमाखौ बेयाव खुबैहरदों आरो बेजों लोगोसे लांहिन दख'रा एबसुनि मावख'आवबो माने आब्रुथि गैयै बेयाव बमा सावहैनायजों लोगोसे बमा बेयाव गारदेरहरनाया जादों। आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरिनि न'खराव थांनानै लांगोनायाव बमा सावनायजों लोगोसे न'आव माने बिदि बमा गारहरनाय परिबेस एबा थासारिफ्रा जोंनि गेजेराव जादों। खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जाय बेक्तिफ्रा बे हाबाखौ मावबाय एबा बे गेना हाबाखौ जाय बेक्तिफ्रा मावबाय, जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों सोंखारिदों। बियो जोंनि थाखाय मोजां नङा। बिथांमोना मा मेसेज होनो नागिरदों जोंनो, थारमाने बुंनो थाङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ बियो मोनसे एटेक खालामनाय जादों। बेराफारसेथिं
बियो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ मान सनमान गैयै खालामनाय जादों। बेनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों अरायबो जोङो सान्तिखौ लुगैयो, जों अरायबो जोङो मोजाङै गोजोनै थानायखौ जों लुगैयो। बे जिखिनि गेना आखुखौ बे गेना हाबाखौ जिखिनि मावबाय बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानाय जोङो कन्डेम खालामदों, जों सोंखारिदों आरो जोङो गोख्रों रावजों बुंदों बिथांमोना गाबोननि गेजेराव जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव फैनानै निमाहा बिफैनांगौ। अन्यथा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन राहा लागोन आरो जोङो इयुनाव आयेननि राहाबो जों लागोन। बेनिखायनो जों बारे बारे खावलायदों बिथांमोना गाबोननि गेजेराव जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव फैनानै निमाहा बिफैनांगौ आरो मानि थाखाय बेबादि खालामदों बिनि क्लियारिफिकेसनखौ होफैनांगौ आरो इयुनाव जाहाथे जोंनि गेजेराव बेबादि थासारिया जानो हाया, आं बेखौनो मिजिंथिनानै आंनि बुंनांगौखौ एसेयावनो फोजोबबाय। खुलुमबाय, गोजोन्थों।